Hello logofor, welcome back to my channel Bibisika official. नै दिननि मागोनि पप बानायदो आरोना स' नायलांबाय था। बानायखांबाय नै एवनोसै थाव गुदुं खालामना लाबाय एबाराव होबाय आरोना माबायदि जायो जानोसै पबालाय आरोना जाबाबो जायाबाबो बेयाव बानायनाय नालाय मोनबायबो थावाखौ गुदुं खालामना लाबाय फिथा एन्थाब बानायनो नागिरदों आरो एबाराव नै फिथा एन्थाब बानायनोसै जायोना जाया आखाइदोनो जा जाल्ला माला बानायखादो मोजाङानो जायाखै बानायनाया जिबाबो जानो होननानै बानायदो आरोना मोजां जाबाबो जायाबाबो मागोनि नामाव फिथाखौलाय बयबो जानो लुगैखायो जानोसै आरोना गुदुं गुदुं एन्थाब नैबे संसाम बनायखांबाय पप फिथा आरो बे नैबे मोनथारा बानायनांगौ जानो थाखाय नैबेल' देखाबाय ओमफ्राय बे नैबे गाइस नै आं साहा फुदुंनाया जानोसै एबाराव फिथा आंनिया बुंबाय नों मा फिथा जानो बांसिन गाहाम मोनो अनासि ओमफ्राय एन्थाबफोरखौलाय गोथाव मोना नोंनि फेभरेट मा मागोनि फिथा बे आरो न अनासि गाइखेर साहा गरम गरम पप फिथा एन्थाब जा जाखाबाय जा रायख'बाय दिनैलाय लेस्रा खानो नागिरदो सबाय बिमा आरोना नै फ्राय एवना जानो नागिरदो जों दा ओंखामदो मोदोम गोनां जा नै एसे बुरजा मोनबाय जाबाय मोजां बादो फुला नायलाय जा समायना नुखायो बेफोरखौ गलाब बिबारानो गलाब बिबारसो बे गलाब फुल मा जानानै बेलेग साइजनि लिली मा जाखिले खायदां सानदो लिली टम मा जाखो टम टु अरे लिली गाखो आबै बन सिनदो बन बोदो मा होनदो आबै नोंना बैसोआ बेसेबां जाखोलै बैसोआ बेसेबांसो जाखो नोंना जायाखै बैसो जायाखै बैसो जायाखै बेसेबांथो जाखोमोनलाय दासो 20 बोसोर 20 बोसोरनो ना 18 बेसेबां जाखो 100 बोसोर जाबाय ना आबै नोङो जादोंना जायाखै 100 जायाखै उन्दैसो न' उन्दैसोनो हाथाइखौ नायनो दासो गोरलै ने हाथाइया ओंखाराखै नोंबो जा बोलो गोरा माथो नै सजना बिबार अनला जानो हानदो मा जागोन नोंसालाय इखौलाय अनला जाबा जा गोथाव जायोनो गोजौ गोजौआवसो जोंनि हानो
मादैया मन्दिराव हाबदो दिनै मंगलबार ना मन्दिर फुजा होदो आरो बिबार बावदो मादै लाहानि सिजौआव लोखि सखा लादो मालायनि मादैया गाइखेर सेरगासिनो खै लिटार ओंखारो 1.5 लिटार 1.5 लिटार औ एवना जानोसै मा मा बिबार मटु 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 मा जादो बे उन्दैनिया टम ओमफ्राय बे गेदेरनिया मटु जाबायदि सोंखायो ना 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 आयु ओंखामबो जानो बानाय आंना लेस्रा एवनाया मोनगवाखै जानोसै दालि जोगोनार पापर लेस्रा फ्राय दुन्दिया बानलु बाथोन कपि ओमफ्राय जलफाय आसार मा थाखो जलफाय आसार जानोसै नै मादैयाबो जासिगोन ओमफ्राय इसोर बाहेरावसो जाहैजोब्बाय हो आं लानि साफायनि जों लाखांलायबाय नोंखौसो लादो आलासि हायोना लाजिदो दां आरो जानो लाजिदो मालाय पापरखौ जा इलाय पापर दं पापर दं नै मादैया फिथा पप हरदो एन्थाब हरदो जानो न'आव जाथों होननानै पानिलाव हरदो पानिलाव फुल ओरै दङ लेस्रा दङ सिङाव जाला सुगोनां फुल लादों फै थांसै दे थादो मा होनो मायदो अमानो होनो आदार जा मावनो हायाखै मालाय आबैया थादो दे आबै थादो दे गाइस नै मना बुंजासे लाबाय फिथाबो हरबाय मादैया फुलबो माखासे लाबाय मैगंबो हरबाय थांसै आरोना न'आव दा थाबायना थांसै न'आव गामि खाथियावनो नालाय गामि खाथिनि ओमफ्राय थांसै आरोना नै मादैमोना थांसै दे आबै था मादै स' लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक एन्ड साबस्क्राइब खालाम ना मा होनो टेक केयार बाय बाय